everyone, welcome back to my channel. Ani goदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आखायाव ओंखाम लानानै बरायहरबाय आरो ना फिसाजोआ स्कुलनिफ्राय दासो फैदों ओंखाम जाया जाया होनबाय थानायखाय आङो दौनोसै ओंखामखौ ओमफ्राय टिउसन टाइमाबो जालायबाय नै देरथा बारबायानो ओमफ्राय माबानिफ्रायनो 3थानिफ्रायनो ओमफ्राय दा ओंखाम दौनानै लागोनसै थ' दिनै भिडिअखौबो जोबजासिम नायलांदोलाय सुजि जादों नालाय दिनै फुङाव ओमफ्राय टिफिनावबो सुजिखौनो हरदों आङो ओंखायनो उखैयाखै सुजिया उदैयाव थायोना दिनै समबार जोंहा मिरामिस जायो समबाराव जेबो गैया दालि ओंख्रि ओमफ्राय मैथा बांगालजों आलुजों एवनायल' जेबो गैया स्कुलनिफ्राय फैबाय थुखैबाय ओंखाम जाबाय दसेल' रेस्ट लादोबो आरो थांदोबो ओंखारलायबाय नै थांसै टिउसन टाइम जाबाय 3ता जानोसै बिराद खामानि दं आंना दिनै बानलु गायनांगौ ओमफ्रायो फुलकबि अलकबि बान्दा कबिनि फुलि खालायनांगौ हा जावग्लिनांगौ बिराद खामानि दं ओंखायनो थाब दोननानै फैनोसै खानबाय थाथारां खानाय थानायनि जायब्रें-ब्रेंनो ओंखारथारबाय आङो खानायानो थुख्रांजोब्बाय नै गनानै रज'नाया फैदो मा थाबनो मैया एसे जावग्लिखांबाय दिनै मैथा बांगालखौ फुनानै गारहरजोबनोसै मैया मैथाखौ माखासे फुखांबाय आङो नै बेखौ जावग्लिफिनबाय एसे दं बिराद खामानि दं मैया लाफा गायबावबाय आङो फैद' थांगोनोसै आं दोननानै फैगोननोसै हा माखौ आरो मेथाइ जालांबावनोसै जाबाबो थोथाराहाय नै मेथाइ खालि मेथाइ फैद' थाबनो लांदांदांनो माला गानदावग्रा दाना सुखुवा ओमफ्राय मालाखौनो आं दा गाननो हाया माने फिसाजोआ खेननै जाबाय बस'नानै होनाया बानायो गानो बस'यो बानाय गानो बस'यो गाननोनो हाया आरो बोख्लाबबाय थायो खोमानि सना बोख्लाबो गोदोनानिखायनो आरो खुफिनानै दोनफिननांलाय फैद' थाबनो सान्दुं दोननानै फैखांबाय माखौबाय सानसेखौ फुथुदोंमोन आं नै उन्दुबाय थाब खामानिखौ मावनानै लानोसै आङो 5थायावनो लायफिननांगौ ना फिसाजोखौ ओमफ्राय दसे मैथा बांगाल फुनांगौ दङ बेखौनो फुनांगौ बेखौ लाखाजोब्बाय नै बानलुआ बानलु फुलिया थाब मावना लानोसै आं उन्दुनायाव फुनो हागोन ना हायाथाय नायनोसै र' माथो गोरा नङा फिसाजोखौ सिखारलायबाय मावथेरनोनो मोना बिदिनो जारलाथार दासो उन्दुदों दानो सिखारलायबाय बे नोंनि उन्दुनाया आं मामिया खामानि मावनो नागिरदोंमोन ना दसे मानो सिखारखो जारला लाग्रा गैयिजों जाबजों दसे उन्दुबानो जायोमोन ना मा नों थाथ'दे आइ दे आं दाननो मावखांगोन बानलुखौल' गायनानै दोननोसै आङो मैथा बांगालखौ फुलिखौ खालामनो हास्लाबनाय नंला बेफोरखौ लानानै बहा गाबोन सोलाबा थाथ' दे आं खामानि मावनो दे होनलायलायथारदों सनायानो थाब फुनसै दे मामि दे र' बिमाया फायथारखा दानो जायो र'
लाखानोसै बेखौ दोननोसै आङो एबार फुखांबाय एबार एसे हाखौ हनानै लानोसै हाग्राखौ जावनोसै एबार बेहाय मोजां जायो आरोना हाया गुरै बिथिं माबा हासार गोनां ओंखायनो गायनोसै बानलुखौ बेखौबो दाननांगौमोन गोजौनिखौ मोनास'ला आङो गायग्रोदों गायनोसै एबार थालिर लाबोदों नै खेमसेनो फांनै होखानोसै आं अबा थैनोबो हागौ ना ओंखायनो गोबोरखि बिहरदोंमोन आं होफैयाखै माला होफैयो उनाव गोबोरखि होनानै होनोसै एसे हासार होखानायखा थांनाय बोसोरावनो होनायमोन एबारबो एसे थेलासे होबावनोसै Sona Rode ro जाथानसै गायखांबाय नै आं बानलुखौ एबार माबानोसै मा होनोमोनलाय मोनसे फुलकबिखौ ना बान्दा कबिखौ खालायनाय जायो मोनसे फुलि खालायग्रोनानै लानोसै ओमफ्राय सिला सिबनांगौ सिला सिबसै नै सनाया नेगासिनो दं जिउआ आयै खुसियानो गाबा ना माना गाबा जानसै र' मा र' नैबे बाल्थिङाव सोनानै फुलि बानायनोसै आं र' जाबाय र' नैबेनि हाया बिराद मोजां आरोना गोबोरखि गोनां हासार मा र' जाबाय र' आयौ मानो खुसि आयौ मानि खुसिथार आंनि सनायानो बिन फोबावनांगौ मटर फोबावनांगौ दं बिराद खामानि दंबावो आरोना फुजानि बन्द'आव फोनानै लाजोबथारसै दुर्गा फुजानि बन्द' मोनबा स्कुल बन्द' थागोन ना हेलाबा बिब'आ फिसाजो गेदेरा नायनो हागोन बिबिखौ दसे फोनानै लाजोबसै हेलाबा मावनानै जानोबो लुबैयो न'आव जायगा दंखायनो र' जाबाय र' बान्दा कबि बे नै देनांबो गायजाबावगोन बे नै मेरलाथार बेनो खालमासि गायजागोन बे होमबा हा एसे होबावनोसै सानाव बाहारायाव बरनना दोनसै बाल्थिंखौ ओमफ्राय अखा हागोन ना मोनाबा अखा बायसान्स हाबाय बायबा मोनायाव अखा नाङि जायगायाव माबानानै दोनसै आरामनो बाल्थिंखौ देनां रज'बा खोन्थागोन दे आङो
दोनहैनोसै आङो बेखौ दोनहैगोनसै नै बेहाय खालायनानै दोननाय नायनां र' बै माबाखौ फुलकबिजों बान्दाजोंथ' जागोन ना जाया माने आं खेमसेनो गायखासिगौमोन बेहाय ओमफ्राय अखा फुजायाव अखा हाबावनो हागौ ना अखा हाबाथाय एकदम डाबल हा बेबायदि सोलाबा डाबल गायबाय थानो ओंखायनो नांगौथाय फुलिखौनो बानायग्रोनानै लानोसै आं होननानै दा फुलिखौनो बानायग्रोबाय आरो आं जागोन ना जाया थांनाय बोसोरावथ' मोनजादोंमोन एसे जानो आन्था अलकबिनि अलकबियाना थांनाय बोसोराव ओरैबादि मोनजादों जोंना आराम ओरैबादि मोनजादों बिराद जाखादों आरो मेरला थाबावबाय फैगोन बोसोराव बेखौनो गायनो हाबावगोनसो आङो मा सोना मामिया हाजों गेलेदों र' जाबाय जाबाय सना र' खामानि जोबबावाखैथ' मामिया सिला सिबबावनांगौसो दोनहैनोसै गैला गावरेमा बिमासो जाबाय आङो सिला सिबखांबाय दुगैनोसै एबार दै गांबाय बिरादनो ख्लाब ख्लाब दै होग्राबो गैया नालाय हारसिंनो गासिबो रोगानानै लोंजोब दै गांदों फिफा होनबा दै होग्रा थाबासोमोन ना गैया माथो खालामनो उफाय गैया हारसिंनो जगार खालायनानै मेनेज खालायनानै थानांगौ जानांगौ लोंनांगौ जायो आरो फारसेनिफ्रायनो माथो खालामनो नै सनायाबो दुगैनानै फिसाजोखौ लायनांसिगौलाय माने ओरैबादि स्पिड दुर्गामानि आखाइ जानांगौ आरो ना मोनथाम मोनब्रै आखाइ जानांगौ ओरैबादि स्पिड खामानि मावनांगौ जायो गावजों जाजोब्बाय नै दुगैनानै लानोसै आं दै लोंनानै नङा बिमा दै लोंनो होननाया लोंदो न' होनग्रा थाबासोमोन गैया माथो खालामनो साफा दाफा संसार थायो लोंसै नै आं दुगैनानै लानोसै थाब-थाबनो दुगैखांबाय देलायखांबाय थांनांसिगौलाय नै सनाखौबो आथिं आखाइ सुनानै ड्रेस चेन्ज खालायनानै होबाय आं टाइमानो ग्रोबसो जाखाबाय थांनांसिगौलाय 5टा जानोसै आयो माला टाइमानो थाङो फात्ताखौनो मोना र' दलद थाथारला बेबो दाना नै आरो सासेखौ लायदो लेखा फोरोंफैदो ओंखाम संबावदो रेस्ट होनायानो गैया ओंखारलायबाय जोंहा नै लायनोसै टाइम जाबाय 5टा जानोसै मोनफैबाय जोङो गथ'वाखै नेगासिनो दं लामायाव 5टा जानायजों मोनफैनायजों ग्रोब 5टा जाबाय आरोना नेथ'नोसै दसे माबा गेलेनोसो हाबबावनोसैलायनो नै दे थाब गेले मोनाबाय गेलेनो दाख्लैनिफ्रायनो लिंगासिनो दंमोन दसे गेलेथोंसै लोगोबो दंखायो ओंखायनो दे गेलेनो थाबनो थांसै मोनाबाय ना दे गेलेदो थाबनो थांसै मोनाबाय फैदो थांसै फैदो
मोनालायबाय नै मोनफैबाय न'आव जोङो नै जोलैफ्रा थ' आंनि भिडिअखौ नायना माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव जायफ्रा आंनि चेनेलाव अननानै गोदान साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थां भिडिअखौ दसेबाबो टाइम होनानै नाया आरोना थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय